शपिं मलाव थांनो नागिरदों आरोना जोङो लामाखौ नायदो नोंथांमोना सिलिगुरिनि लामाखौ बिराद मोजां आरोना ओरै साइड साइडआव दखान दंजोबो दा जों शपिं मलाव थांनो नागिरदों आरो नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ जों दा शपिं मलाव बेरायफैदों आरो नै सिलिगुरिनि शपिं मल नै बे शपिं मलाव हाबनो नागिरदों जोङो नै बिल्डिंआ गोखा नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ दा नै जोङो सिङाव हाबबाय आरोना शपिं मलनि सिङाव नोंथांमोना नायदो शपिं मलखौ माबायदि दा गोजौआव फैबाय आरोना नै गोजौआव शपिं मल नै नोंथांमोना गाहायाव नाहरनो हागोन शपिं मलखौ नै ओरै गोसो नुनो सिख्लाफोरनि नै बरियाखा बेखौ मोनबा गार्लफ्रेन्ड दंबा बायना हरजागौमोन सोरनोबा नै दा आङो बिदियाव गाखोफेराखै आरोना फार्स्ट टाइम गाखोनो नागिरदों आरो आङो नै एसे गिलुं गिलुं मोनदों गाखोफेराखै बेयाव दिनैसो फार्स्ट टाइम गाखोदों नै बोरैबा मोनलाय गाखोफेराबा एकदम गोजौथाराव फैनो नारबाय जोङो नै बिराद गिदिरखा शपिं मला नै बिदियाव सोर गाखोफेरखो गाइस गाखोनो रोङाबा गोलैगोनमोन नै दहाय आंहा गाखोजेननाया बोरैबा मोनलायलायदों नै बेयाव दा ओंखारलांगोन आं दानो ओंखारलांथ'वा नै ओरै नायनो हागोन नोंथांमोना ओरै नै गाहायावबो बिराद गिदिरखा सिङाव हाबबाय गस्ला दखान होग्रा सिङाव नायनो हागोन गस्लाया नै जि मोजां मोजां दं गस्लाया
आइफन गासिनो मबाइला आइफन नङाना नै ससमा बायनोबा सोरबा सिख्लाफोरनि बेग नै जि मोजां मोजां सोरनोबा नांगौबा आयौ बरिया बरियाखा नै नायनो हागोन बेग दं नै जि मोजां मोजां सिख्लाफोरनि नै आयौ आल्थाया सिख्लाफोरनि गोजा मा मा दंखाय नै मा मा दंखाय आयौ नै माबा क्रिम फानग्रा माबा फानग्रासो मोनफैबाय नै सिख्लाफोरनि गोजा गासिबो बडि अइल उन्दैफोरनिबो दं नै नै बायदिसिना क्रिम नांगौबा बेयाव लांफैनो हागोन आरो नै मेरला क्रिम दं बेयाव निभिया सब गाहायाव ओंखारलांफिनबाय बिथिंलाय मा माथो फानो नै जों जा गाहायाव ओंखारबाय गोजौआव थांदोंमोन ना बैयाव ओमफ्राय गाहायाव ओंखारबोफिनबाय बिराद गिदिर गानाय गोजौआव जों दा ओंखारबाय गाहायाव ओंखारलांफिनसै जोङो दा गाहायनि भिउखौ नायदो नोंथांमोना गाहायाव फैबाय नै दा ओरै गोजौखौ नायदो र' आङो 360 लानानै फैनि बै गोजौआव थांदोंमोन आरोना जों बेनिफ्राय ओंखारफिननानै दा गाहायाव फैबाय गस्ला बायनो थांदोंमोन आरो
ओंखारबोफिनबाय जोङो शपिं मलनिफ्राय नै थ' नोंथांमोनहा शपिं मलखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय थ' बाय बाय लोगोफोर मोनाबायबो नै बाय बाय